लांहिनाव जाखांफुनाय फावखुंग्रि मेरिना बसुमतारीनि रुंसारि जानायाव दुखु फोरमायदों। कार्बि आंलं जिल्लानि लांहिन ओनसोलनि जामुगुरि गामिनि थागिबि अशक बसुमतारीनि फिसाजो आरो 24 बोसोर बैसोनि मेरिना बसुमतारीनि थैनाया मंगलबार खालि डिफु मेडिकेल कलेज हस्पिटालाव थांबाय थानाय समावनो जिउ गोमायो। बड' सिनेमा आर्टिस्ट एस'सिएशन कार्बि आंलं जिल्ला कमिटिनि आफादगिरि जोंसार बसुमतारीया खौरां बिजोंनि सिगाङाव बुङोदि जाखांफुनाय फावखुंग्रि मेरिनाया गावनि थैनायसिम मोनसे समायना दिन्थिफुंनायजों फ्राय 7था एलबामाव दिन्थिफुंदोंमोन। बिसोरनि गेजेराव फारियै जोनोम जोनोम जावलियाबार थाद'नों बायदि बायदिफोर दं। बेराफारसेथिं मेरिनाया मोनथामनिबो बांसिन सुंद' सावथुनफोराव फाव खालामदोंमोन। बेखौ नोजोर होनो गोनांदि मुंदांखा जाखांफुनाय फावखुंग्रि मेरिनाया गोरोन्थिया सोरनि मुंनि मोनसे सावथुनाव खामानि मावनो थियारिमोन, नाथाय बेयो मोनसे जेथोगोनां बेरामनि थाखाय जायाखैमोन। बबेखानि बेखौ मिथिनो मोननाय जायोदि सावथुनखौ उनाव रिलिज खालामनाय जादोंमोन। बेफोरबादि आखा-फाखा फावखुंग्रि रुंसारि जानायखौ गोबां दुखु मोननाय फोरमायदों बड' सिनेमा आर्टिस्ट एस'सिएशन कार्बि आंलं जिल्ला कमिटि आरो रायजो राजाफ्रा। खुलुमबाय रायजोफोर, आं सनालि गयारी। दिनै ससियेल मिडिया वाट्सएप फेसबुकनि थ्रुयै गोबाङानो मिन्थिखाबाय जानांगौ जे जोंनि कार्बि आंलं जिल्लानि जाखांफुनाय सासे बर' एक्ट्रेस जायनि मुङा मेरिना बसुमतारी। बिथाङा दा जोंनि गेजेराव गैलिया। दिनै फुंनि 9:28 बिथाङा जोंखौ नागारनानै थांबाय। आं माब्लाबाबो सानाखैमोन जे बे दिना सानसे फैगोन आरो बिथां मेरिना बसुमतारीनि थाखाय आं बेबायदि भिडिअ बानायनांगोन आं माब्लाबाबो सानाखैमोन। मेरिनाया आंनि काजिन सिस्टारबो जाहैयो आरो लोगोसे जोङो चाइल्डहुड फ्रेन्ड। उन्दैनिफ्रायनो जोङो जयैनो गेलेनानै, जयैनो रंजानानै, जयैनो फरायबोनानै लोगोसेयैनो देरबोनाय। स' दिनै बिथाङा जोंनि गेजेराव दा गैलिया। बेनि थाखायनो गोसोखौ माने फोथायनोनो हायाखै जे बिथाङा दा जोंनि गेजेराव गैलिया, जोंजों गैलिया होननानै। मेरिनाया उन्दैनिफ्रायनो हारिमुआव ओंखारनो, मोसानो, मुसुरनो, एक्टिं खालामनो जोबोद गोसोखामोन आरो लोगोसे बिथाङा फरायनायावबो जोबोद मोजांखामोन। मेरिनाया ओरैबायदि पजिटिभाव थाग्रा मानसिमोन जे गावनि लाइफआव जेसेबांखि प्रब्लेम फैबाबो, जेसेबांखि दुखु फैबाबो बियो माने पजिटिभलि मिनि खुसियैनो बियो बारहोहरोमोन। नाथाय दिनै मोनसे गोब्राब बेरामजों जुजिनांनानै बिथाङा अबथिरायै जिउ खोमानांबाय आरो जोंखौ अरायनि थाखाय नागारनानै थांबाय। दा आं जास्ट बेखौ बुंनो सानगोन जे नोंथांमोना बयबो प्रे खालामदो जाहाथे बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैथोंसै। रेस्ट इन पिस मेरिना। गोजोन्थों। दिनै नैबे बेलासि समाव जोङो कार्बि आंलं जिल्ला बिसानि जानानै जोङो निउस चेनेल पर्टेलनि गासैबोखौबो जोङो बरायदों। दा बे समाव जोङो मोनसे दुखुनांथाव बाथ्रा, जोंहा जाम्बुगुरि गामिनि कार्बि आंलं जिल्ला मेरिना बसुमतारीया बेरामजों नाख्रेबजानानै हरखाबै जोंनि गेजेराव गोमानानै थांबाय। दा बिनि थाखायनो जोङो जोबोद दुखु नांदों। बे बिनानावा जोंनि बिसानि दासिम कालचारेल एसिस्टेन्ट सेक्रेटारिमोन। दा जोंहा बिनानावा जोंजों गोबां हारिनि थाखाय गोबां खामानि मावलांदों होननानै जों मिथिनो मोनो। जेरै नैबे एलबाम बानायनायानो जा, मोसानायानो जा, गोबां बेबायदि जोंनो बर' हारिमुआव बिहोमा होलांदों। दा जों बिथाङा हरखाबै बेबायदि रुंसारि जानायाव एबा बिनानावा रुंसारि जानायाव जों बिसानि जानानै
जोबोद दुखु फोरमायदों आरो बे समाव जोङो खावलायगोन आफा इसोरनि खाथियाव बिथांनि जिउ जिथु आत्माया सोरगोआव जाहाथे मोजां मोजां आलो गोजोनै जायगा मोनहैयो बेखौ जों दिनैनि बे समाव हास्थायदों आरो बेबायदिनो जोङो बिथाङा गोमानायाव जोंहा गोबां माने खहा जाबाय जोंनि बिसाया बा हारिमुआ बिथाङा बिनानावा गोबां बेबायदिनो बर' हारिनि हारिमुखौ फोजाखांनायाव बा फेहेरनायाव डेभेलप खालामनायाव गोबां बिहोमा होबोदों जेरै ख्रिस्टि मोसानाय बागुरुम्बा मोसानाय जेरै फिल्म बानायनायाव बा बेबायदिनो शर्ट मुभि खालामनायाव गोबां पार्ट लाबोनानै बेबायदिनो हारिमुखौ जौगानाय फारसे दावगाहोनायनि मोनसे बिहोमा दङ दा बेनिखायनो जोङो बिनानावा जोंनि गेजेरनिफ्राय बेबायदि हरखाब गोमालांनाया जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव जों दिनैनि समाव बेखायनो आफा इसोरनाव आरज गाबदों मोजां मोजां सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनहैयो बेखौनो आङो बुंनानै फोजोबनो गोजोन्थों कार्बि आंलं बिसानिबो एसिस्टेन्ट कालचारेल सेक्रेटारिमोन आरो बेल' नङा बिनानावा जोंनि जितु बे कार्बि आंलंनि जितु हारिमु आफादावबो गोबां बिहोमा होबोदों जेरै गोबां जोंनि बर' हारिनि गुबुन गुबुन आफादनि मिटिंफोराव बागुरुम्बा मोसानाय हारिमुआव बाहागो लानाय आरो बेजों लोगोसे जाखांफुबाय थानाय उन्दै उन्दै गथ' बिनानावमोनखौ बागुरुम्बा मोसाहोनायावबो बाहागो लाबोदोंमोन बिनानावा बेनिखायनो जोङो আজি আমি কাৰ্বি আংলং জিলা বিচাৰ হৈ বড়ো চাইন আৰ্টিষ্ট এছ'চিয়েশ্যনৰ হৈ এই সন্ধিয়া সময়ত নিউজ পৰ্টেলৰ যোগেদি আমি জনাব বিচাৰিছোঁ যে আমাৰ কাৰ্বি আংলং জিলাৰ এজন আমাৰ বিচাৰ এছিষ্টেণ্ট কালচাৰেল ছেক্ৰেটাৰী আছিল মেৰিনা বসুমতাৰী তেখেতে জাম্বুগুৰি গাঁৱৰ আছিলে হঠাৎ আমাৰ মাজৰ পৰা তেখেতে বেমাৰ হৈ মৃত্যু হ'ল সেই গতিকে আজি এই সন্ধিয়া সময়ত আমি পোনপ্ৰথমে আমি ভগৱানৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা জনাইছোঁ তেখেতৰ যিটো আত্মা সেই আত্মাই যাতে স্বৰ্গত গৈ স্থান পায় সেইটোকে আমি পোনপ্ৰথমে ভগৱানৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা জনাইছোঁ লগতে মেৰিনা বসুমতাৰী এজন ভাল কালচাৰৰ ক্ষেত্ৰত বহুতো মানে সুদক্ষ আছিলে যেনেকৈ কৃষ্টি নাচা বাগৰুম্বা নাচা আমাৰ হাৰিমু অথবা কৃষ্টিৰ লগত সংগতি ৰাখি তেখেতে বহুতো মানে উৎসাহ উদ্দীপনা জনাইছিল উঠি অহা যুৱক যুৱতীসকলক তেখেতে শিক্ষক হিচাপেও মানে বহুতো মানে ল'ৰা ছোৱালীবিলাক শিকাইছিল যেনেকৈ কৃষ্টি আৰু বাগৰুম্বা বা অন্যান্য আমাৰ যিটো কলা কৃষ্টি আছিলে সেইটো শিকাইছিল আৰু আমাৰ মাজত তেনেকুৱা হঠাৎ মৃত্যু হোৱাটো আমি বহুত মানে দুখ প্ৰকাশ কৰিছোঁ আপোনালোকৰ সেই পৰ্টেলৰ যোগেদি গতিকে মেৰিনা বসুমতাৰীৰ নিচিনা এজন আমাৰ ভাল এজন কালচাৰেল মানুহ তেনেকুৱা আমাৰ মাজত গুচি যোৱাটো আমি বহুত মানে দুখ প্ৰকাশ কৰিছোঁ সেইটোকে কৈ মই আজি ইমানটো সমাপ্ত কৰিলোঁ ধন্যবাদ